खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। BPFआ BTC बिसायख'थियाव 28 मासि देरहानानै गोहोम खोख्लैदों। फारसेथिं UPPLआ 7 मासि आरो BJPआ 5 मासि आवग्रिनो हादों। मोन 40 बियाबाव बबे दोलोआ देरहादों बेनि गुवारै फोरमायथिखौ मिथिना लानि फै। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि बिसायख'थिया बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि गिदिर देरहानायजों जोब्बाय। दोलोआ गावनि बादायगिरिफोरनिफ्राय गोबां फारागथियाव देरहानानै 28 मासि आवग्रिनो हाना BPF हानजा महरै जारिमिन सोरजिनो हाबाय। गुबुन फारसेथिं इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ जोबोद गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों। बिथांमोनहा खुनुरुखुमै मोन 7 मासिल' आवग्रिनो हाबाय आरो भारतीय जनता पार्टी BJPआ मोन 5 मासियाव देरहानो हादों। बे फिथाइया BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि थाखाय मोनसे मख'जाथाव फैफिन्नायनि इसारा होयो, जायनि दैदेननाय समाव BPFआ बोखांफिनदोंमोन। गोबां भटारफोरा बिथांनि फैफिन्नायखौ ओनसोलारि गावखुंथाय गोहोखौ लाबोफिन्नो आरो बड'नि सिनायथिखौ गोख्रों खालामनायनि खोथा महरै नायदों। सावरायगिरिफोरा बाथ्रा दान्थेनानै बुङो दि थांनाय 5 बोसोराव UPPL खुंथायनि समाव थिरांथा लानाया रायजो आरो मिरु सोरखारफोरखौ बांसिनै मोजां मोनबोदों। केम्पेइननि समाव गाहाय जेंनाफोरा जाबाय हानि मोनथाय, बायजोनि सुबुंफोरजों थाहैनायनि सोमोन्दै सान्नाय आरो थागिबि सिनायथिखौ रैखाथि होनाय। केम्पेइन रेलियाव महिलारीआ फोथायनानै मोन 25 मासि देरहानायनि इयुन रादाब होदोंमोन, मोनसे फिथाइ जायखौ भटारफोरा मोनफुंनायल' नङा नाथाय बारलांबाय। बिसायख'थिनि खौराङा रोखा दि बर' ओनसोलनि सुबुंफोरा BPFनि सायाव फोथायनाय दिन्थिदों दि बियो गावनो BTC खुंथायखौ सामलायगोन। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव बबे दोलोआ बबे बियाबाव देरहानो हादों बेनि बागै फारि-फारि फोरमायथिना होनोसै। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव बबे बियाबाव BPF दोलोआ देरहानो हादों बेनि बागै फोरमायनो लादों। पर्बतझरा ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्रीमती मुनमुन ब्रह्मआ देरहानो हादों। गुमा उदां बियाबाव BPF दोलोनिफ्राय MD अन्ताज आलीआ देरहानो हादों। जमदुवार ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री उइलियाम नार्जारिया देरहानो हादों। सराइबिल ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री मृत्युन्जय नार्जारिया देरहानो हादों। कुसुगाव ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री रबिराम नार्जारिया देरहानो हादों। दतमा ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री प्रकाश बसुमतारिया देरहानो हादों। फकिराग्राम नन ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय MD आजामुल हकआ देरहानो हादों। बनरगाव ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय जुबिराज बसुमतारिया देरहानो हादों। देवरगाव ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारीआ देरहानो हादों। बावखुंग्रि ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री धनेश्वर गयारिया देरहानो हादों। सालाकाथि ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री देरहासात बसुमतारिया देरहानो हादों। चिरां ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री सुकुर सिंह मुसाहारिया देरहानो हादों। काजलगाव ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री पानिराम ब्रह्मआ देरहानो हादों। निचिमा ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री जेम्स बसुमतारिया देरहानो हादों। सबाइझार ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री धीरज बरगयारिया देरहानो हादों। तुरिबारि उदां बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री खालिलुर रेहमानआ देरहानो हादों। मथनगुरि उदां बियाबाव BPF दोलोनिफ्राय आखतारा आहमेदआ देरहानो हादों। सालबारि ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय दिगन्त गयारिया देरहानो हादों। दिहिरा उदां बियाबाव BPF दोलोनिफ्राय आगस्ता स्टिग्गाया देरहानो हादों। सुक्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री गणेश कछारिया देरहानो हादों। गरेस्वर ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री महेश्वर बसुमतारिया देरहानो हादों। खैरोबारि ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय लोमस्राव बसुमतारिया देरहानो हादों। ननै सेरफां नन ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय पल टप्प'आ देरहानो हादों। हरिसिङा ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय त्रिदिप दैमारि बिथाङा देरहानो हादों। धोनसिरि ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय प्रेस मुसाहारि बिथाङा देरहानो हादों। भैरबकुन्द ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा देरहानो हादों। फासनै सेरफां नन ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्याम सुन्दिया देरहानो हादों। रेवता ST बियाबाव BPF दोलोनिफ्राय श्री चरण बर' बिथाङा देरहानो हादों।
BPF दोलोनि देरहागिरि बिजाथिफोरनि फारिलाइया बेखिनियावनो जोब्बाय। दानिया UPPL दोलोआ बबे बबे बियाबाव सोर बिजाथिया देरहानो हादों बेनि बागै फोरमायदिनि। श्रीरामपुर नन ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री विल्सन हासदा बिथाङा देरहानो हादों। चिरांदुवार ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री काम्पा बरगयारी बिथाङा देरहानो हादों। मानास सेरफां ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री धनन्जय बसुमतारिया देरहानो हादों। कक्लाबारि ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय मन्टु बर' बिथाङा देरहानो हादों। गयबारि ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री प्रमद बर'आ देरहानो हादों। भेरगाव ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री दावबायसा बर'आ देरहानो हादों। मसलपुर ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा देरहानो हादों। UPPL दोलोनि देरहागिरिफोरनि बिजाथिफोरनि फारिलाइया बेखिनियावनो जोब्बाय। दानिया BJP दोलोआ बबे बबे बियाबाव सोर बिजाथिफोरा देरहानो हादों बेनि बागै फोरमायदिनि। बागानपारा ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय रेखा रानी दास बर' बिथाङा देरहादों। दरंगाजुलि ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय श्री बिजित गोरा नार्जारी बिथाङा देरहानो हादों। नाग्रिजुलि नन ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय श्री लाक्की दास बिथाङा देरहादों। कलिंदुवार ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय अर्जुन दैमारी बिथाङा देरहादों। मोदैबारि उदां बियाबाव BJP दोलोनिफ्राय दिगन्त बरुवाया देरहानो हादों। अब्ला BTC बिसायख'थि 2025नि देरहागिरि बिजाथिफोरनि मुं फारिलाइया बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। प्राय श्री विल्सन हासदा बिथाङा देरहानो हादों। चिरांदुवार ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री काम्पा बरगयारी बिथाङा देरहानो हादों। मानास सेरफां ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री धनन्जय बसुमतारिया देरहानो हादों। कक्लाबारि ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय मन्टु बर' बिथाङा देरहानो हादों। गयबारि ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री प्रमद बर'आ देरहानो हादों। भेरगाव ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय श्री दावबायसा बर'आ देरहानो हादों। मसलपुर ST बियाबाव UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा देरहानो हादों। UPPL दोलोनि देरहागिरिफोरनि बिजाथिफोरनि फारिलाइया बेखिनियावनो जोब्बाय। दानिया BJP दोलोआ बबे बबे बियाबाव सोर बिजाथिफोरा देरहानो हादों बेनि बागै फोरमायदिनि। बागानपारा ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय रेखा रानी दास बर' बिथाङा देरहादों। दरंगाजुलि ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय श्री बिजित गोरा नार्जारी बिथाङा देरहानो हादों। नाग्रिजुलि नन ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय श्री लाक्की दास बिथाङा देरहादों। कलिंदुवार ST बियाबाव BJP दोलोनिफ्राय अर्जुन दैमारी बिथाङा देरहादों। मोदैबारि उदां बियाबाव BJP दोलोनिफ्राय दिगन्त बरुवाया देरहानो हादों। अब्ला BTC बिसायख'थि 2025नि देरहागिरि बिजाथिफोरनि मुं फारिलाइया बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।